खुलुमबाय नोंथांमोननिसिम मोनाबिलिनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि बै स्त्री बर' रादाबाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। धोननि लबाव गावनि फिसाजोखौ सावना होबाय बिमाया। बिदि जाथाया खोमसि फोथायनायनि थाखाय जादों। खोमसि फोथायनाया सासे मानसिखौ बेसेबां गाहायाव लांनो हायो। गावनि आंगो सिनायनो हायै जाथाय जादों मोनसे जायगायाव। महाराष्ट्रनि मिसवाड़ायाव जादों मोनसे गाज्रि जाथाय। तान्त्रिकनि बिथोन बायदियैनो धोन मोनगोननि लबाव सासे बिमाया गावनि फिसाजोखौनो सावना होबाय। नाथाय थैयासै फिसाजोआ। बे जाथायनि उनावनो न' सिङावनो थाबाय थादोंमोन फिसाजोआ आरो सानसे सुबिदा लाना खारखुमाना पुलिसनो खौरां होयो। पुलिसनो फोरमायनाय बादिब्ला बियो गावनि बिमा आरो बिदाजों थायोमोन मोनसे जायगायाव। सानसे बियो उन्दुना थानाय समावनो हरखाबनो गुदुं जानायखौ मिथियो आरो सारि मोनना नायब्ला नुयोदि बिनि गाननाय सारिया अर जोंगासिनो दंमोन आरो बिमायानो पेट्रल सोना लाना गसंना नायबाय थादोंमोन फिसाजोखौ। लोगो लोगो हसिख्रावना होयो फिसाजोआ आरो हसिख्रावनायाव बिदैया फैना अरखौ खोमोरफैयो। उनाव सानबासो बिमाया बिखौ न'निफ्राय ओंखारनो होआखैमोन। डक्टरनावबो थांनो होआखैमोन बिमाया। उनाव सानसे बिमाया खामानिनि थाखाय न'निफ्राय गुबुनाव थांनांगौ जानायाव फिसाजोआ सुबिदा लानानै पुलिसनि खाथियाव थाङो। उनाव नायबिजिरनायाव मिथिबायदि शकुन्तला मुंनि तान्त्रिकनि थिननायावनो बेखौ खालामदोंमोन बिमाया। फिसाजोखौ गोदाङै सावना बुथारोब्ला गोबां धोन मोनगोन आरो बिनि फिसाज्लायाबो मोजाङैनो थागोन होनना बुंदोंमोन तान्त्रिकआ। दायो पुलिसफ्रा बुंदों दायनिगिरिखौ हमनायनि उनावनो आयेननि बेबस्था लागोन होननानै। बे जाथाया थांनाय 17 आगस्टआवनो जादोंमोन। 2004 मायथाइनि 15 आगस्टआव धेमाजि भेरेग्राउन्डआव जादोंमोन मोनसे गिथावना बम बेरनाय जाथाय। उदांस्रि सानखालिनो बमा बेरहोदोंमोन आलफाया। बम बेरनायाव उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे गासै 78 सुबुंफोरनि जिउबो गोमादोंमोन। मख'जाथावदि थांनाय 20 बोसोरसो सिगां धेमाजियाव बम बेरनाय जाथायजों सोमोन्दो थानायफोरखौ सिनायनानै गोरा साजा होनांगौखौ रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन। नाथाय बेयो जायाखिसै। गोबाव सान बेनि सायाव राय होयै होयै जोबथा राय होबाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बे जाथायजों सोमोन्दो थानायफोरखौ दाय गैयि होननासो फोसावबाय। बिजिरसालिनि राया गोबांखौनो सोमोनांहोदों। मानोना जाथाया उदांस्रि सानखालिनो जादोंमोन। गथ'फोरनि देहानि बाहागोफ्रा देहानिफ्राय गुगालांदोंमोन गोबांनियानो। बेल' नङा, आलफाया गावनो बेखौ खालामदोंमोन होनना बुंनाबो लाखादोंमोन। बेनि उनावबो बिजिरसालिया राय होबाय। बेखौ मिथिना मोननाय बादिब्ला गाहाय बिजिरसालिया राय होनायनि बेरेखा दायनिगिरिफ्रा गोजौ बिजिरसालियाव थांदोंमोन। गासै 6खौ दायनिगिरि साजायनानै होदोंमोन बिजिरसालिया। बिसोरनि मुङा जाबाय दीपान्जुलि बरग'हाइ, मुहि हेन्डिकु, जतिन दुबुरि, लीला गगৈ। बिसोर दुथांफोरखौ जिउ जोबजासे जेलनि साजा होदोंमोन आरो प्रशान्त बुरागहाइ आरो हेमेन गगैखौ 4 बोसोरनि जेलनि साजा होदोंमोन। नाथाय बिसोर बे साजाखौ मोननायनि उनाव गोजौ बिजिरसालिनि खाथियाव थांदोंमोन। दायो गोजौ बिजिरसालिया गासैखौबो उदां खालामनानै होबाय। आलफाया खालामनायखौ मिथिखानानैबो आलफानि सोर खालामदों आरो बमाखौ बबेनिफ्राय लाबोनाय, सोरनि बिथोनाव बेखौ खालामखो बायदि बायदि सोंनायनि फिननायखौ दिहुननो हायाखिसै पुलिस आरो बिजिरसालिया। 20 बोसोर जानायावबो न्याय मोनासै जिउ गोमानांनाय सुबुंफोरा। भुटाननिफ्राय फैनाय दैया निज्ला दैमायाव लोमसावफैनायनि जाहोनाव 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय लावख्रिगुरि आरो गुबुन गुबुन ओनसोलाव लोमसावहोफैदों आरो खेबथाम दैबाना जानायनि मादाव बेनो देरसिन दैबाना, जायखौ दुखुनांथाव होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। गिलु-बालु दैबानानि लोमसावनाय नुथायखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांनो हागोन। दैबाना जायो 5 बोसोरानो जालांबाय, बोसोरबा जालांबाय। थांनाय बोसोरावबो जादों बिदिनो गिलु-बालु हांगामा। आरो बयनिफ्राय बांसिन दिनैनि दिनाव बे बांसिन जाबाय आरो। माने ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया जाबाय। ओरै साहा फारसेनाबो आरो ओरैनाबो बिदिनो जाबाय आरोखि। ओरै खुरखानाय ओरै खुरखाया, लामा थामा बायजोब्बाय, खालभार बायजोब्बाय। ओरै खोलाजोंबो खुरख'गासिनो दं, खालभारानो बायनोसै। जेराव ओरै सोनाबजोंबो माखासे दैयानो सिगांनि समाव हाबाखैमोन, दिनै हाबबाय आरो गासिबो हाबजोब्बाय। दा बिनि गेजेराव थांनाय बोसोराव मिनिस्टार फैदोंमोन। मिनिस्टारा एकदम फाखा वालजों ओरैहाय प्रटेकसन होनायनि खोथा बुंलांदोंमोन। ओरैहाय बै देवसि दालां बेरलां बस्तिसिम होनायनि खोथा बुंदोंमोन। नाथाय बेफोरो गासिबो सिमां जालांजोब्बाय। दा जोंनि गामियाव अबाव थागोन अबाव थाया दा गोदाव सोराव जालांजोब्बाय। जानाय थानायनि जेबो सुबिदा गैया। दा बे रोखोम जोङो बिराद गाज्रि अबस्थायाव
जानानै फैबाय आरोखि। दाबोथ' ओंखाम जेबो गैया? दासिमबो ओंखाम जों संनानै मोनजायाखै, गोदाव सोराव जानानै दं, गथ' गथाय ओंखाम उखैनानै दङ। दाउ अमा गोजावि जायगायावबाबो दिनै दैया हाबनानै गोजावबाय, हांसो गोजावलांबाय, बोरमा गोजावलांबाय, अमा फिसा गोजावलांबाय, 9टा 10टा फिसा दंमोन अमा फिसायाबो, बेफोरबो गोजावलांबाय। दुब्लिनि माइ गोजावलांबाय, फाथो सोमनाय दङमोन, फाथोआबो गोजावलांगासिनो दं, फुख्रिनि ना बेफोरबो गासिबो थांजोब्बाय। दा बेफोरबायदि इसिबां दुखुनांथाव हालोदा जोंनि गामियाव दा जागासिनो दं। सोरखारखौ मा खावलायहरनो सानो बेनि गेजेरजों? बेनि गेजेरजों सरकारा जोंनो थानाय जायगा आरो जानाय लोंनाय बेब'स्था खालामोबा जों एसे गोजोनगौ आरो। दा जोंहा जानाय थानायनि जेबो सुबिदा गोजोन गैया, थानो जायगा गैया। बे गुबुन दिनाव जोङो रिलिफ थानो बल फोथाराव थादोंमोन, दिनै बल फोथाराबो नै हान्थुसे फेन्दासे गासिबो दै गोजा। बल फोथारावबो जों नुनानै थानो रिलिफ थानोबो सुबिदा जायगा गैया। खालि बे फिसा न' गंसेल', स्कुल गंसेल' दं। दा बेहाय जों साबेसे थाथ'नो, बेफोरनिबो जोंहा उसुबिदा जाबाय। जों रिलिफ थानोबाबो जों सुखु गोजोन जायगा गैया। दा थानो गसंथ'नो ओरैनो हाफावफ्रावनो जों गसंथ'लाबायनानै दं। जोंहा बिदि दुखुनांथाव जायगा जानानै दं। जोंनि लावख्रिगुरिया दिनै आगोलनिफ्रायनो जाबोगासिनो दं आरो दिनैबो दहाय साननि 12टानिफ्राय नै दासिम लोमसावनाय जागासिनो दङ। दा जोङो गासै न'खरानो मा खालामगोन मागोन गावजों गाव हालाय हाफाय जालायगासिनो दङ। दा बिनिखायनो आङो दिनैनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदोंदि बा बुंहरनो सानदोंदि जोङो बे गामियाव मोजाङै रायजो जागोनखौ आङो सिमां बायदि मोनबाय। बिनिखायनो जोंनो अननानै सरकार बिथिंनिफ्राय जों जेराव गोसो जायो बेवहायनो जाहाथे थानो सुबिदा होगोन, आङो बेखौसो गामिनि गावबुरा जानानै आङो सरकारनि सायाव फोरमायहरनाय थाबाय। दा जोंनि नैबे दिनैनि समाव हालोदखौ नायोब्ला जोबोद गिथावना महर लादों। दा नै खाथियावनो जोङो दङ, न'आ नै थांहां जागासिनो दङ। दसे उनाव हयथ' थांनोबो हागौ। दा बे न'आ मा जायो उनाव मोनथिसिगोन। दाथ' गिथावना महर जागासिनो दङ। दा आङो बेखिनिखौनो फोरमायहरबाय, जाहाथे सरकार बिथिंनिफ्राय अननानै जोंनि नैबे लावख्रिगुरिनि गोजोन इयुनाव गथ' गथाय बा इयुन बे शिक्षा दिक्षा सोलोंथाइ होनो हानाय बायदि जाहाथे गुबुन फारसेयाव जोंखौ थानो सुबिदा होगोन, आं बेखिनिखौनो सरकाराव खावलायहरनाय थाबाय। ओरैनो बेसे गोबावसो रायजो जाबोखो नोंसोर बे गामियाव? जोङो दिनै बे गामियाव लावख्रिगुरि हिसाबै रायजो जानाया गैयाबाबो 45 बा 40आवनो थांसिगोन। जोङो बेखिनिसिम रायजो जाबायमोन, नाथाय दिनै जायै जोङो नैबे हालोदाव नुजाफैबाय। दा जोङो फैनानै नुफैबाय दैनि अबस्थायाबो बिराद गाज्रि, न' बांफोरखौ लोमजोब्बाय, लामाफोरखौबो लोमथेजोब्बाय। बै दाउ अमाफोरखौ मारै रैखा खालामनानै दोनो नोंसोर? दा दाउ अमायाथ' किसु बे फिसाया गोजावबाय आरो नैबे गिदिरफ्रा ओरैनो खुनुरुखुम अबा हाफाव हालाफ्राव गाखोलाबायनानै दङ। दा दसे समसिम दंथ'यो, दायोसो मा जागोन बुंनो हाया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट लाबोनो थाखाय थुलुंगा मोनो। एसेनोसै, गोजोन्थों।